लोगोफोर नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन गोदान साख्रिनि आपडेट सार्कुलार ओंखारलायबाय गोदान नोंथांमोननि थाखाय क्लास 8 पासनि नोंथांमोना थाम्बनेलाव नुबाय जानो हागौ ओंखायनो जायफोर नोंथांमोना साख्रिनि रादाब एबा साख्रिनि निउस खोनासंनो लुबैदोंमोन नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। अब्ला फैदो बियो माबोरैहाय फारियै जों नायलांदिनि नुनो मोनबाय बाहाय नोंथांमोनहा डिफु मेडिकेल कलेज रिक्रुटमेन्ट डिफु मेडिकेल कलेजाव ओंखारदों केटेगरिया जाहैबाय ग्रेड 4 नि साख्रि क्लास 8 पासल' ओंखायनो लास्ट डेटखौ नोंथांमोना बाहाय नायनो गोनां दङ 21 जुलाइआव बेयो जोबगोन। फार्स्टआव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे जेनाखि साख्रि बे वार्ड बय एबा वार्ड गार्ल बेयाव जायखिजाया जेन्डारनि जेबो माबा गैया अपसन दंखायो गार्ल्स आरो बयस मोननैबो हागोन माने हिन्जाव हौवा गासिबो जों खालामनो हागोन। टटेल पस्टआ दङ 56टा बेनिफ्राय जोंनि रिजार्भेसननि थाखाय एसटि माने एसटि प्लेन्सआ जों बर'फोरा एसटि प्लेन हिसाबै बाहाय होनाय जादों 6 दङ। बेनिफ्राय गुबुनफोरा केटेगरि वाइज रिजार्भेसन वाइज रानजोबनाय दंमोन बेखौ होनाय जायाखिसै बर'फोर हिसाबै आं बर'नि एसटि पिनिखौल' राननाय जादों। नोंथांमोनहा अफिसियेल वेबसाइट दं बे अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना थांनानै नायबानो नुनो मोननाय जागोन। बेखौ नायनानै नुबाय होमब्ला वार्ड बय वार्ड गार्ल बेयो बेस्ट साख्रि नोंथांमोननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बयबो 6-6टाल' दङ एसटि प्लेननिया। बेनिफ्राय नाम्बार 2 नोंथांमोना नुनो मोनदों ग्रेड 4 दङ 10 पस्ट 10टा बेनि गेजेराव रिजार्भेसना एसटि प्लेन्स हिसाबै 1 सासेल' दङ गुबुनफोरनि गोजा। बेनिफ्राय एटेन्डेन्ट दं एटेन्डेन्टआवबो 9टा पस्ट दङ मोनगु पस्टनि गेजेराव रिजार्भेसना जाहैबाय एसटि प्लेन्सनिया 1 मोनसेल'। दा ग्रेड 4 सिम थांनायनि सिगां नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों जिहेतु साख्रिनि रादाब नोंथांमोना दासिम मोनगासिनो दं नाथाय नोंथाङा दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो। साखाथियाव बेल बटन जाखांफैयोबा बेल बटनखौ थुनानै हो आरो नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्टआ जाहैबाय नोंथांमोनहा बयनिबो थाखाय शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो लास्टआव डिसक्रिपसनाव हाबनानै थां खनसे। बिनिफ्राय फैदो जोङो दावखोलांदिनि नाम्बार 4आव मा दङमोन नोंथांमोना नुनो मोनदों बाहाय लेबरेटरि एटेन्डेन्टआव 24टा पस्ट दङ बेनि गेजेराव रिजार्भेसना एसटि प्लेन्सनिया मोननैल' दङ बेहाय नुनो मोनदों मोननै। बिनिफ्राय नाम्बार 5आव दं नोंथांमोना पिअनआव जाहैबाय गासै टटेल 6टा दङ 6नि गेजेराव एसटि प्लेन्सनिया नाम्बार 1 मोनसेल' दङ नोंथांमोना नुनो मोनदों सासेल' दङ। बेनिफ्राय दाबथारियाव जाहैबाय 4 पस्ट दंमोन मोनब्रै दङ मोनब्रैनि गेजेराव एसटि प्लेन्सनि थाखाय नील खाफाल गाज्रिबाव एसटि प्लेन्सनि थाखाय गैया मोनसेबो। अब्लाबो नोंथांमोनहा जुदि जेनेरेल केटेगरियाव जुदि माबा मोनसे साननो लुबैदोंबा एप्लाइ खालामनो हरबानो जाबाय। बेनिफ्राय दङ नाम्बार 7आव डार्क रुम एसिस्टेन्टआव जाहैबाय टटेल 6 पस्ट दंमोन 6 जननि दंमोन दा बेनिफ्राय एसटि प्लेन्स हिसाबै मोनसेल' दङ बाहाय। बेनिफ्राय दङ स्ट्रेचार बियार बय दङ नोंथांमोननि थाखाय 8 नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोनदों बाहाय 06 बेनि गेजेराव एसटि प्लेन्सआ नाम्बार 1 मोनसेल' दङ बेबो। बेनिफ्राय लास्टआव नुनो मोनदों 9 नाम्बाराव दङ सुइपार एबा क्लिनार जायखौ होनना बुङो बिनिया जाहैबाय टटेल पस्ट 27टा एसटि प्लेन्सनि थाखाय बेयाव 3 दङ मोनथाम दङ दा बेखौ नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना दानो स्किप दा खालाम नोंथांमोना बाहाय गोनां माखासे खोथा दङ बेखौ नायनानै ला। बाहाय नुनो मोनदों इडुकेसन क्वालिफिकेसना जाहैबाय क्लास 8 पासबानो जायो अनलि जेबो बाहाय गुबुन दस्रानि बायदि बाहाय जेबो बिदेरनाय जायाखिसै नोंथांमोननि थाखाय क्लास 8 पास जाबानो जागोन बेयो। पेमेन्टआ जाहैबाय नोंथांमोननिया 12,000निफ्राय 37,500 सिम जाहैगोन। बेनिफ्राय ग्रेड पे मोनदेरगोन गासै 3,900 करि। बेनिफ्राय एज लिमिट नायनो नुनो मोनदों नोंथांमोनहा 18निफ्राय 44 इयार्स होनदों 44 इयार्स बारा जायोबा जानाय नङा नाथाय जोंहा एसटि प्लेन्स हिसाबै बा एसटि हिसाबै 5 इयार्स रिलेक्सेसन दङ जेरै कनस्टिटिउसननि नेम बादियै गभर्नमेन्ट रुल बादियै बेनि थाखायनो जोंहा 5 इयार्स रिलेक्सेसन मोनगोन अब्ला 44 + 5 49 इयार्ससिम जों एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय मोनसे बाहाय दं गोनांथारा बाहाय होनदों लकेल लेंगुवेज नांथारगोन नों लकेल लेंगुवेज हिसाबै जाहैबाय जिहेतु डिफुआ जोंना कार्बि आंलं जाहैगोन अब्ला मा जानांगोन कार्बि एसे रोंनांगोन नङाबा जोंना एसामिस आरो बर' दं हिसाबै बर' रोंथारनांगोन बर'आथ' रोंखायो एसामिस रोंखायो बेनिफ्राय बेंगलियाथ' मास्टखा आसामाव मोनथाम जिहेतु ओइट सिडिउलनि लेंगुवेजफोर बेनिफ्राय नोंथांमोनहा बै एरियायाव जे जायगायाव साख्रि गोलैगोन बेनि मोनसे मोननै रोंनांगोन। बेनिफ्राय अफिसियेल वेबसाइट नोंथांमोनहा बाहाय नुनो मोनदों अफिसियेल वेबसाइटआ जाहैबाय www.dmeassam.gov.in नोंथांमोनखौ बेखौ सार्च खालामनानै नायबा नुनो मोनगोन। बेनिफ्राय एप्लाइ खालामनायनि लिंकआ डिसक्रिपसनाव एभेलेबल दङ आरो नोंथांमोनहा बेनिफ्राय साबसिन जुदि इनफरमेसन मिथिबावनो लुबैदोंबा बेनि थाखायबो नोंथांमोनहा लिंकआ डिसक्रिपसनाव दङ आरो गासिखौबो बाहाय नायनानै लानो हानाय जागोन आरो अफिसियेल वेबसाइट नैबेखौ डाइरेक्ट सार्च खालामोबा नोंथांमोनहा बेखौ नुनो मोनगोन www.dmeassam.gov.in आव। बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोनहा मोनसे
रिकुवेस्टआ बेनो जाहैबाय नोंथांमोनहा जुदि भिडिअनि सायाव माबायदि मोनदों बिनि सायाव कमेन्ट्स फोरमायहर, मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो, डिसलाइक खालामाखैबा आरो नोंथांमोना जुदि दासिम चेनेल साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो, डिसक्रिपसनाव खनसे हाबलांथार। एसेनोसै, गोजोन्थों।